हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोननै ओरैबायदि बाथ्रा लानानै सावरायनो नागिरदों जे जोंनि साफ्रोमनिबो गोसोआव नङाब्लाबो 80% बर' मानसिफोरनि गोसोआव बेफोरबायदि साननाया दङ। दा नोंथांमोना थाम्बनेइलावबो नुखाबाय जानो हागौ। दा बाहाय दिन्थिनो लादों मोननै बाथ्राया मा जानो हागौ जे बर'नि गासैबो इउटिउबारफोरानो राजखान्थिजों सोमोन्दो गोनां राजखान्थि खालामग्रा गोजा होनदों। दा बिनि सायाव फिननाय होगोन आरो मोनसेया जाहैबाय गासैबो रांनि लबिया जोब। बे मोननै बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंगोन। दा जायफोर नोंथांमोना मिथिनो लुबैदों बिथांमोना जोबजासिम नायलां आरो आद्रा खिद्रा नायनो गोसो जानायफ्रा दानो हगारना थांनो हागोन। बिथांमोननि नायनायखौ नाङाबो, बिथांमोना नायाब्लाबो जागोन आरो जिखु जाया नोंथांमोना जोबजासिम नायलांबा बुजिनो हानाय जागोन। दा बाव जोङो बेखौबो गोरोन्थि सानफ्राङो दि जोबजासिम नायोब्ला दि इउटिउबारा लाब जागोन बा बुंग्राया लाब जागोन, नाथाय बेबो नङा। नोंथांमोननि नलेजनि थाखायसो बेखौसो बुंनाय जादों। एसे नाय बुरजा नाय जेबो प्रब्लेम गैया, नायाब्लाबोथ' जेबो प्रब्लेम गैया जिहेतु। दा बिनि थाखायनो जायफोरहा बेबायदि साननायखौ क्लियार खालामनानै लानो गोसो दं नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन आरो जायफोरनि साननायाव बेफोरबायदि दङ नोंथांमोना बेखौ बे भिडिअखौ बा बेनि बाथ्राखौ नोंथांमोनहा फोरमायनानै होनो बिथांनिसिम दैथायहरनो हागोन। दा बाहाय फार्स्टआव नोंथांमोननो सावरायनो लानाया जादों जे इउटिउबा मा बेनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव आं बुंग्रोनि। दा बे बाथ्राखौबो नोंथांमोननि सिगाङाव क्लियार खालामना होग्रोनो नागिरदों। दा इउटिउबा मा, इउटिउबनि सोमोन्दै गोबाङानो बुंखांबाय जानो हागौ, जेरैहाय एलके प्रडाक्सननि एलके बिथाङाबो बुंखांबाय, एक्सप्लेनेसन होखांबाय। दा बेखौनो आंबो फिन बे पार्टनि बे सिगां खोलोबाव बुंनो नागिरदों। दा बेखौनो लानानै गोबाङानो कपि खालामनायनि बाथ्राबो बुंनो हागौ। दा बेबायदि नेगेटिभ साननायनि सायाव नोंथांमोनखौ बुंग्रोनाय जाहैबाय। दा इउटिउबा मा बेनि सोमोन्दै नोंथांमोनहा मिथियाब्ला इउटिउबा मोनसे एप्लिकेसन, जास्ट मोनसे एप्लिकेसनसो बियो। जेरैहाय नोंथांमोननि मबाइल एन्ड्रइडआव बा नोंथांनि डेस्कटप बा नोंथांनि जायखिजाया कम्पिउटाराव जेरैहाय जायखिजाया एप्लिकेसनफोर थायो, हथात नोंथांमोननियाव जेनाखि एपफोर थायो, दा बेफोरबायदि एखे। दा इउटिउबाबो एखे, साफ्रोमहाबो राइट्स दं, साफ्रोमनाबो बेखौ गावबागाव एकाउन्ट खुलिनानै लानो हायो, गावबागाव जायखिजाया राइट होनो हायो, भिडिअ आपल'ड खालामनो हायो, जेरै फेसबुक, वाट्सएप, गुबुन गुबुन इन्स्टाग्राम बायदिफोर आरोखि। जेरै नों बाहाय नोंनि टेक्स्ट, नोंनि पस्ट होनो हायो, नों लिरनानै पस्ट होनो हायो इउटिउबावबो। फेसबुकाव जेरै नों भिडिअ आपल'ड खालामनो हायो। फेसबुकाव जेरै नों फट' आपल'ड होनो हायो, इउटिउबाव फट' आपल'ड होनो हायो। दा बेबो जास्ट मोनसे मा होनो एप्लिकेसनल'। दा बेनि थाखायनो नोंथांमोना बेखौ ओरैबायदि साननानै लानो नाङा दि इउटिउबा मोनसे बिराद गिदिर माबा मोनसे एसे प्रफेसन। दा बेहाय थाङोबाथाय इउटिउबनिफ्राय बाथ्रा बुंबाथाय बिराद गिदिर माबा मोनसे जायो। दा बेखौ नोंथांमोना गोरोन्थि साननो नाङा आरो। दा फार्स्टआव बुंखांबाय, नैथियाव नोंथांमोननि सिगाङाव इउटिउबारा माखौ बुङो बेखौ ओरैबायदि बुंनो नागिरदों नोंथांमोना जे पइन्ट टु पइन्ट बुजिनो हानाय जागोन आरोखि। दा इउटिउबारा माखौ बुङो, गोबांनि गोरोन्थियाव साननाय दङ, बेखौबो बुंनो नागिरदों। इउटिउबार जानाय लोगो लोगो बिराद गिदिर मोनसे प्रफेसनेल सासे ओरैबायदि मानसि, बिथांखौ जों ओरैबायदि मान होनांगोन, नाथाय बे नङा। दा बेयो जाहैबाय जास्ट इउटिउबा मोनसे एप्लिकेसन हिसाबै बेखौ जाय बाहायो बेखौनो इउटिउबार होनो। इउटिउबाव मोनसे जास्ट सोरबा सासे मानसिया एकाउन्ट खुलिनानै बिथाङा गावनि जायखिजाया फट' मोनसे हगारबाबो बेखौ इउटिउबार बुंगोन। इउटिउबार माने इउटिउब प्लास इआर दाजाबनानै बाहाय मा होनाय जादों, साफिक्स दाजाबनानै होनाय जानानै बाव इउटिउबार माने गिरि एबा ग्रा आरोखि, थारमाने बिगोमा, इउटिउबनि बाहायग्रा, इउटिउब बाहायगिरि होननायल' जायो बियो। जास्ट जेरैहाय नोंथांमोननि थाखाय बुजायनानै होनि, फोरोंग्रा सासेया जुदि फोरोंहैयोबा बेखौ मा होनना बुङो, टिचार। आरो सासे ड्राइभारा गारि सालायनाय, ड्राइभ माने सालायनाय, आरो बे सालायनाय गारिखौ जाय सालायगिरि बेखौनो ड्राइभार होननानै बुंगोन आरोखि। थिग बेबादिनो गोरलैथाराव इउटिउबखौ जाय सालायो बेनो इउटिउबार। दा बे हिसाबै नोंथांमोनाव साफ्रोमनावबो एन्ड्रइड दं, नोंथांमोना साफ्रोमबो एन्ड्रइड खुलिनानै नोंथांमोना जुदि इउटिउब खुलिनानै जुदि इउटिउबाव माबा मोनसे पस्ट होयोबा नोंथाङाबो इउटिउबार जागोन। जाय मानसिफोरा बेबायदि गोरोन्थि बुंगोन इउटिउबारनि सोमोन्दै सायाव, दा बिथाङाबो इउटिउबार जागोन। इउटिउबाव माबा मोनसे पस्ट होबा बेबो इउटिउबार जागोन। दा जोंनि वर्ल्डआव जेसेबां इउटिउबखौ डाउनलड खालामनानै इउज खालामो बिथांमोना साफ्रोमबो इउटिउबारानो। दा बेयाव गोरोन्थि साननांगौनि गोनांथियानो गैया। दानिया फैदो फार्स्टआव नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिरदों, से नाम्बार जुक्तियाव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन गासैबो इउटिउबारफोरानो राजखान्थिजों सोमोन्दो गोनां। बेथ' नंखाथारा। इउटिउबनि सोमोन्दै बिथाङा जेबो गुबुनानो गैया, जुदि मिथियोमोनब्ला बे बाथ्राखौ बुंनाय नङामोन। मानो होनब्ला बेयाव फार्स्टआवनो गोरोन्थि जागोन जे बाहाय गासैबो होननाया, गासैबोथ' जाथावखाया। गासैबोआ मानो जाथावा नोंथांमोना मिथिनो मोनगोन। इउटिउबाव केटेगरि वाइस थायो, जायफोरा इउटिउब एकाउन्ट खुलिनानै नायगोन बाव केटेगरि थायो, केटेगरि सिलेक्सन थायो। मोननै मोनथाम केटेगरि सिलेक्सन खालामनो हाया। दा बाहाय नोंथांमोना नुगोन मा जेरै इडुकेसन सेक्टर दङ, साइन्स एन्ड टेक्न'लजि दङ, क्रेफ्ट दङ, कुकिं दं, पिपुल एन्ड ब्लग दङ, निउज आरो एनादार बायदिसिनाफोर दङ आरो। दा बिनि बेलायावहाय जायफोरहा इउटिउबाव, जाय इउटिउबारा इडुकेसननि क्लास लागासिनो दं बियो पलिटिक्सनि बाथ्रा बुंगोन नामा? एबा सोरबा सासे मानसिया साइन्स एन्ड टेक्न'लजिनि टेक भिडिअ खालामगासिनो दङ, बियो पलिटिक्सनि बाथ्रा बुंगोन नामा?
सोरबा सासे मानसिया क्रेप कुकिंनि बायदिसिना खालामगासिनो दङ बियो पलिटिक्सनि बाथ्रा बुंदों नामा बा सोरबाया निउस चेनेल सालायगासिनो दङ दा बियो पलिटिक्सनि बाथ्रा बुंगोन नामा दा बिनि सायाव नोंथांमोननि सिगाङाव बेखौ एन्सार होदों दा बिनि थाखायनो बियो गोरोन्थि जा बाहाय जायफोर बिथांमोनहा पिपुल इन ब्लग एबा जायफोर इउटिउबारफोरा गावनि मतामतखौ होनो लादों गावनि बाथ्राखौ बुंदों जिहेतु गावहानो एप्लिकेसन दंखायो गाव बाहायनो लुबैदों दा बिनि सायावसो बियो जायफोरा गोसो दं बेयासो बुंदों आरो गासैबो बियो गोरोन्थि गासैबो नङा दा बिनि अनगायैबो जायहा एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनानै इउज खालामगोन बिनि इउटिउबार जायो हिसाबै बिनि थाखायनो जायफोर मानसिफोरा राजखान्थिजों सोमोन्दो दङ बेहा गावनि मतामतखौ होखागोन जेरै बिथांमोना फेसबुकाव नोंथाङा जाय पस्टखौ लिरनानै होदों बे पस्टआव नोंथाङा इउटिउबावबो एखेखौनो बाहायहैनो हागोन आरोखि सोरबा राजखान्थिनि बबेबा मोनसे पार्टिकुलार राजखान्थि हानजानि मानसिया गावनि मतामतखौ होनो लुबैदोंबा बिथाङा इउटिउबाव बिथाङा गावनो होखागोन बा सोरबाया क्रिटिसाइज खालामगोन मोजां गाज्रि बेफोरबायदि सावरायगोन आरोखि बबे खामानिया मोजां जादों बबे खामानिया गाज्रि जादों बेखौ बियो डिसकास खालामगोन क्रिटिसाइज खालामनानै सुबुंफोरनि गेजेराव बुंनानै होगोन दा बिबो राजखान्थियाव बुंनाय बाथ्रा बुंनाय जाहैगोन आरोखि नाथाय गासैबो होननाया बेयो गोरोन्थि दा बे बाथ्राखौ साफ्रोमबो नङाबाबो गोरों गोरायानो जा मास्टार डिग्री कमप्लिट खालामनायानो जा डक्टरेट बिमुं मोननायानो जा बेफोरबायदि गोरोन्थि साननायखौ नुगासिनो दङ बिनि थाखायनो दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंनाय जादों आरो आंनि लोगोफोराबो बेखौनो बुंदों हठात मास्टार डिग्री हल्डार जानानै बेबायदि बाथ्रा बुंनाया बिराद गोरोन्थि दा साननो मास्टार डिग्री माखौ मोनखो बेबायदि बुंहैनाय जायो रायनायसो जायो आरोखि बोरैबा लाजि फोनांनायसो जायो दा बिनि उनावहाय नायदो मोनसेया जाहैबाय नोंथांमोननि गेजेरावहाय नाय गासैबो रांनि लबिया जोब बे बाथ्राखौथ' बुंनायनि सिगां माने खोनाबानो जायफोर खोनागोन बिथांमोना मिनिनोसो ओंखारगोन आरोखि थारमाने 100% गोरोन्थि नेगेटिभ साननाय आरो जोबोद गुसेब नेर' जोबोद गुसेब साननायजों गोसोनि साननायजों बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनाय जायो आरो माब्रै बुंनाय जाखो नोंथांमोना नायोबा नुनो मोननाय जागोन गासैबो खामानि मावनायनि मोनफा मोनफा फिथाइ थायो जाय बिथाङा बुंदों बिथाङा गाव थांनानै थानो थाखाय माबा मोनसे मावगासिनो दङ गाव खामायनानै गावनि थांनानै थानांगौनि थाखायनो बियो मावगोन आरोखि जेरै सासे टिचारा एबा सासे हालुवाया बियो एकदम फैसानि लुबैयानि थाखायनो माने बिराद हाब्रुआव गाग्लि खामानि मावगासिनो दं बेखौ बुंबा जागोन नामा बियो आरो सोरबा सासे मा होनो थेला बोग्राखौ फैसानि थाखायनो बिराद जिगु थेला बोगासिनो दङ बे बाथ्राखौ बुंबा बियो जागोन नामा दा बिनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव बेफोरबायदि साननायखौ आङो बुंदों जायहा माबा मोनसे गावबागाव खामानि मावनो थाखाय बियो मोनसे प्रफेसन लाखानो नांगोन दा बे हिसाबै बिहा इउटिउबाव जायफोरा खामानि मावनो होननानै फैदों बिथाङाबो बेखौनो मावगोन आरोखि दा बेयाव इउटिउबाव अपसन दंबावोसो अदेबानि अपसना बेनो रांखान्थि आरजिनो बा रांनि थाखाय रांखान्थि लानो बा रां मोननो हानाय चेनेल बानायनो ना रां गैयालासे चेनेल बानायनो दा बिदि अपसन अदेबानि दंबावोसो दा बेयाव जोंनाव जेसेबां इउटिउबारफोर दङ बाहाय नोंथांमोना नुनो मोनगोन माखासेया रां गैयालासेनो खामानि मावगासिनो दङ माने सुबुंनि मोजांनि थाखायनो जेरै नोंथांमोना गुबुन एप्लिकेसन बाहायो आरो दा बिनि अनगायैबो बिथांमोननियाव आरोबाव मोनसे पइन्ट सोदेरना होबावनो नागिरदों जे जायफोर बिथांमोना इउटिउबनि सायावल' बेबायदि रां खामायनायनि खोथा बुंबाय थादों बिथांमोना दासिम मा होनो डिजिटेल वार्ल्डखौनो मिथियाखै आरोखि दा फेसबुकावबो जे रांखान्थि आरजिनो हायो बा गुबुन ससियेल नेटवार्कआवबो जे रांखान्थि आरजिगासिनो दं बेखौ बिथांमोना जेबो मिथिया आरोखि दा अब्ला गावखौबो बुंनोसै फेसबुकाव जेनेबा बुंनाय बाथ्राफोर हमनानै ला ससियेल मिडिया गुबुनफोराव बाथ्रा बुंनायखौ रांनि थाखायनो बेबायदि बायदिसिना नांलायगासिनो दं जोंबो बुंनो हागोन नामा दा बेबायदि सोंथि आरोखि आरो बेनि अनगायैबो माखासे गोबां बाथ्राफोर नोंथांमोननि सिगाङाव आं बुंनो नागिरदों जेरैहाय जोङो बेफोरबायदि गोरोन्थि साननायनि थाखायनो दिनैसिम माखासे बिथिङाव आवगायनो हायाखै नोंथांमोना नायनानै ला दा सासे मानसिया सोरबाया बिजाब दिहुनब्लाबो जोङो गोबाङानो गोरोन्थि सानो जे फैसानि थाखायनो बायदिसिना लिरलाबायो नाथाय बिजाब दिहुननायाव रां थाङो ना रां मोनो बिथांमोना दासिमबो आगानसेबो थाङाखै जानो हागौ दा बेफोरबायदि बाथ्रा बबेबा खामानिखौ मावोबा मान थांजानो गिनाय दा बेफोरनि थाखायनो जोङो माखासे गोबां बिथिङाव गोदोलांगासिनो दङ दा बिनि गेजेराव अनगायैबो जोङो इउटिउबनि थाखाय आं मोननै बिथिङाव नोंथांमोननो लाबोनानै होफैदों जे नोंथांमोना नुगासिनो दङ जोंनि बलिउड सुपारस्टार सलमान खान बिथाङाबो इउटिउब चेनेल दङ बिथांखौ लबिया होनना बुंदो एबा सासे आं नोंसोर बिदिन्थि होबावनाय जादों नरेन्द्र मदि हादोरनि गाहाय मन्थ्रि बिथांखौ इउटिउबार होननानै बायदिसिना बुंदो एबाराव नोंथांमोनानो क्रिटिसाइज खालामदो दा वर्ल्डनि ओरैबायदि गोबां सुबुंफोर गेदेमाफोर दङ बिथांमोननि सिगाङाव नोंथांमोना बिथांमोनखौ बुंदो दानिया मा बुंबावदो दानिया दा बेखायनो होनदों गावबागाव थांनानै थानायनि थाखाय गोबाङानो मावो दा बेबायदि नोंथांमोना इउटिउबावबो खामानि मावनो हायो जे इउटिउबा ओरैबायदि मोनसे मा होनो जोंनि थाखाय लाखिसो
जेराव मोनसे बाथ्रा बुंनाय न'आव थानानै खामानि मावनाय बा नोंनि मतामत होनायनि सायावनो सोरबा खायफाया रां आरजिनो हायो दा बेफोरबादि आरोखि दा बुङोबा गोबां खोथा ओंखारलाङो जे मा होनो जे सोरबाया गावनि पकेटनिफ्राय देख'नानै जानाय गावनि बिफानिखौ सेख'नानै जानाय बादि बाथ्रा बुङो आरोखि दा बेफोरबादि नङा ओंखायनो गोरोन्थि साननो नाङा दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव क्लियार खालामना होदों गोबां इउटिउबारफोरानो बेबायदि मोगा मोगि जागासिनो दं नाथाय बेसिकेलि बियो गुबुनाव नङा दे नोंथांमोना ना साननानै नाय गासैबो बर'नि बेलायावनो गोजा बेखायनो होनदों बर'फोरनि मेगनखौ गोसा होननाय बाथ्राया बहाय माखासेया नोङो 80%आनो राइटबो जाहैनो नागिरो नोंथांमोना साननानै नाय गोबाङानो बेबायदि बेस्ट जागासिनो दङ दा बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव बाहाय बुंनाय जादों आरो बिनि अनगायैबो गोबांथार बाथ्रा नोंथांमोना साननानै नायबानो जाबाय बारा गोबाव सावरायनानै लाब गैला नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ मा बुंनो नागिरदों दा बेखौल' नोंथांमोनहा फिननायखौ होबानो जाबाय नोंथांमोना सोरबाफोर आंनि नायगिरिफ्रा इउटिउबारफोर गोबां दङ फंबाय बिनानाव गोबां इउटिउबारफोर दङ आं मिथिखाबाय दा बिथांमोननि बेलायावबो नोंथांमोनखौबो जुदि बुङोबा नोंथांमोनहा बेफोरबादि बाथ्राखौ जुक्ति होनानै खिन्थानो हानाय जानांगोन खिन्थाना होनो हायोब्ला बिथांमोननि बै सुबुंफोरनि जानाय आन्दोनि साननाय बिथांमोनाबो क्लियार जानानै बिथांमोनाबो बे बाथ्राखौ बुङि जाहैनायसिम नोंथांमोनाबो बेखौ बुंनो हानांगोन आरोखि दा जायफोरा बेबायदि साननानै बुंदों बिथांमोना गोरोन्थि साननो नाङा नोंथांमोना जुदि बुजिबाय अब्ला नोंथांमोना बेखौ बुंनाय नंला मिथियैयाव बुंफ्रांखायो बेफोरबादिया जायो बेबो मोनसे ओंखायनो नोंथांमोनाबो बेफोरबादि बुंनायाव नोंथांमोनहा दा जिखौथु बुजिनो मोनबाय बेफोरखौ बांद्राय सिरियास सानना नोंथांमोना बुजिनानै लाबानो जाबाय आरो जिहेतु बेखिनिल' आरो बेयो दुखुनांथाव बाथ्रा नोंथांमोना गोबाङानो सानो नैबे 2 नाम्बार पइन्ट्सनि बेलायाव आं बेखौसो बुंनो नागिरदों जोंनि बर'फोरनि बेलायाव इउटिउबनि सायाव दासिमबो नलेज गैजोबा आरो इउटिउबाव जोंनाव गोबां मानसिफोर फैबाय गोबां उन्दै फैबाय गेदेरफोर फैबाय नाथाय रां खामायनो हानाया दासिम 10%ल' जानानै दङ 100 सायाव 10 सासोल' जानानै दङ बिनि थाखायनो नोंथांमोना बेखौ नुनानै गोरोन्थि सानबा जानाय नङा 90%आनो ओरैनो मावगासिनो दङ इउटिउबाव दा नोंथांमोनहा बेखायनो नोंथांमोनहा बेखौ मोजाङै साननानै बाथ्राखौ बुङोब्ला मोजां जायो आरो एसेनोसै नायनायनि थाखाय साबायखर थाबाय।